Hey guys, nोंथांमोनखौ आंनि बे बर' सिख्ला इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ इन्टारेस्ट नायनांगोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। सल'खौ आङो दिनै टिकेटजुलियाव बैसागु फांसन नायनो थांनो नागिरदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। साख्रि गैयाब्लाबो नोंथाङा हाबा लानानै ग्रोम ग्रोम रायजो जानो हायो। नंगौ नामा? दा बेखौनो आङो साख्रि गैयाब्लाबो दानि जुगाव रसा नांला होननाय साख्रि गैयाब्लाबो दानि जुगाव रसा नांला होननाय आं मेथाइ जुगाव रसा नांला आरो गान खननो थोननाय मानो आखाइ हमनानै थांखो दुरबल गावसिनो गान खननो थोनबाय दाना आखाइखौ होनो हमनानै थाबाय। मानसिखौ फ्रद खालामनो उजिदोंना बुजायाखै बिसोरलाय? आखाइ खबना मोसानांगौ। गान खननो थोनदों आं गान खनबाय डायलगखौ दोननानै बिदि दाखालाम फ्रद दाखालाम। Don't make fraud to the people. मावनाय दांनायाव गोसो जना जानो हाखायो लैयाखै खनखलनि माइरंजोंनो जानो हाखायो। नंगौना गामियावफोर? रसा नांला साबसिनि माइरंजों जानो हाखायो खनखलनि माइरंजों जानो हाखायो। साख्रि गैयाब्लाबो दानि जुगाव रसा नांला साबसिनि माइरंजों जानो हाखायो खनखलनि माइरंजों जानो हाखायो। बैसागु माने लोगोफोरा आङो बाङाय भिडिअखौ मोजाङै लाजोबनो हायासै आरो आङो प्रेक्टिकेल बसुमतारीजोंबो पिक लानो साननायमोन नाथाय लानो मोनासै आरो आङो बेखौबो मोजाङै भिडिअ खिथिनो हायासै। आं दिनै फार्स्ट टाइम बैसागु फांसनाव थांबाय आरो प्रेक्टिकेल बसुमतारीखौबो आङो दिनै फार्स्ट टाइम नुबाय आरो मोजां मोनदों नुनानै। लोगोफोरा आङो बैसागु फांसनखौ नायनो हानानै फैखांबाय। दिनैनि थाखाय भिडिअ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय।